Hello लोगोफोर गिबि-गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फिन खेनसे बरायफिनबावनाय थाबाय ओमफ्राय आं दा हिंदीनि ब्लॉग खालामनो सानदों आरो सो मैं अभी गुवाहाटी में हूँ मैं सिटी सेंटर के लिए निकल रहा हूँ अभी मैं शॉपिंग मॉल में जाएगा और आप लोगों को दिखाएगा कैसा कैसा है अभी तो मैं फर्स्ट टाइम यहाँ पर आया हूँ अभी मैं भी इसको देखना चाहती है बहुत मन में ये देखने के लिए मुझे गुड गुड हो रहा था फिलहाल अभी मैं आ गया सो आप लोग वीडियो को देख थोड़ा सा एंजॉय कीजिए तो गाज्रि दामोन आङो हिंदीजों बानायनो नाजागोन एसे बिदिनो जानला मोनलाबाबो आरो ना सो नायलांबाय थादो नै बेया जाबाय बिब'मोननि रुम बिसोरबो माने सिटी सेंटर थांनो थाखाय रेडी आरो देलायगासिनो देलायखांबाय ना जोङो दा थांसै देलायखांजोब्बाय बयबो हजोंहाय डाइरेक्ट लोगो मोनहैसिगोन थ' होमबा भिडिअखौ स्किप खालामालासे नायफालांबाय थादो So लोगोफोर फाइनाली दा सिटी सेंटराव सफैबाय ओमफ्राय जों गोजौआव हाबलांसै आरो दा भिडिअखौ नायफालांबाय थादो नोंथांमोना हाबलांनोसै जोङो फैद' थांसै वाव फार्स्ट टाइम हाबनोसै दिनै फैबाथाय गोसोबायदि बेराय आरो ना हाबखांबाथाय नों मालाखि थाङा मानो ना तो वाव बरिया दावराव जायो दा भिडिअ खालामो बरिया गोगोम गिदिर लाइटजों लाइट गासिबो लाइटजोबना जेनेबा स्रां जाजोबनाय हरावनो स्रां जानाया मामुलि नामा जोङो लिफ्ट गाखोनोसै एबार जेबो स्पेशल अकेसन गैयैखाय साजायनाय गैथ'वा नङाबा देनजारसिन साजायसिनो ना औ माबा माबि सिजेनाव गस्लाफ्रानो दाम दाम ओमफ्राय automatic naik mesinnya. Wow, boria boria. Mana? Senda. बेरायखौनो हाला जोंहा दाबो बेरायनो बुस्थुखौनो नायनो मोनलायाखै बेरायनो स्लिबान लिप बोरैबा मोनगोनलै ना हनै बैजिं बेयाव थांनो जेनेबा एथ' खनाजों नायलाय गाखोबाय थाग्रासो नङा लिबानो लिप Tuh buat harga di sini. Kamar dong. Iya. Harga jorong, kok tak salah dong na?
जोबनो गैयै स' नैबेयाव गेम गेलेनो हायो सोर मानसिफोर खेबजाग्रायाव थिनथालायाव फैबाय जों एबार थिनथाला नङाना बे खयथाला बुंबाय थिनथाला ना बेसेबां बे नोंसिनो खेराल' नांगौ नामा जि खेरा बासिदों नै